जाबाय अ ए डिक्लेयार होबाय डिक्लार होआ दानो माने आं खबर मोनबाय आरो अ अ माने ओरैहाय जागोन अ ओमफ्राय जिखिनि बिजेपि ओमफ्राय माबा माबि ओरै गणशक्ति ओरै जाय जाय देरहादोंमोन बेयाव एकदम माने हेभि माने केन्डिडेट होसिगोन जाहैबाय सावरायनानै अ अ अ खोनाबाय ओमफ्राय गासैनिसिमबो रायजो राजा नोंथांमोननिसिम मोनसे आपडेट लानानैहाय फैनाय जादों नैबे आपडेटखौ नोंथांमोना इन्ट्रेस्ट भिडिअ'हाय नुखाबाय बा खोनाखाबाय कल रेकर्डिंफोरखौहाय दायो लोगोफोर आंनि बे प्रेमजित नार्जारि ब्लग चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना होदो जायफ्रानाखि साबस्क्राइब खालामाखै ओमफ्राय बेखौबो खावलायदो अन्नानै साबस्क्राइब खालामना होदो ओमफ्राय शेयार खालामदो ओमफ्राय अन्नानैहाय भिडिअ'खौ मोजां मोनदोंब्ला माने कमेन्ट खालामदो दायो लोगोफोर नैबे माखासे बेबायदि माने जोङो दानि थासारिखौ लानानैहाय बेफोरबायदि माने मोनसे PPF आरो UPPL बेबायदि माने गोबां बेफोरबायदि माने ट्रेन्डिं बेबायदि जागासिनो दङ ओमफ्राय सुलुङावहाय दिनै माने गेदेरजों गेदेर बेबायदि माने रायलायनायखौबो जोङो दिनैहाय माने कल रेकर्ड जों खोनानो मोन्दों माने सुलुङावहाय माने गेदेरजों गेदेर रायलायनानैहाय मा जायो उननिसो खोथासै माबायदि बिथांमोना मिलायनानैहाय समनि गेजेरजोंहाय माबायदि सरकार दालाङो माबायदि पाब्लिकखौहाय मोजां लामाजों दैदेनलाङो उनावसो मिथिसिगोन दायो लोगोफोर नैबे कल रेकर्ड खौ नोंथांमोना नायलांदो बेनो जाहैबाय माने BPFनि मुरब्बि जि हाग्रामा महिलारि ओमफ्राय BTRनि चिफ जि प्रमद बर' सार बिथां सानैजोंहाय जे रायलायनाय माखासे सुलुङावहाय मिथिनाय माखासे खौसेथि जानायखौहाय दायो नोंथांमोना खोनासंलांदो अब्लासो मिथिसिगोन हामबायसै थेंक इउ अ अ अ खोनाबाय ओमफ्राय दा बिसोर सानैया लास्ट माने गवायाव रायलायगोन आरोखि सोरो प्रमदजों हाग्रामा सारजों प्रमद सारजों हाग्रामा सारजों बेहाय केमेरा सेमेरा लागोन आङो थांगोन नों थांबा नोंबो फैनो हागोन बे जायगाखौ माने डिक्लार होआ ओरैनो थिखांनाल' दोनगोन आरोखि आच्छा ओमफ्राय जेराव जेराव माने बिस्वजित कलिता माबा बिस्वजित दैमारि रेवा जेराव जेराव गेलेगोन बेहाय माने एकदम फालो फालो नारसिनगोन आरो जाथि बंस' जिमान दं नोंहा जुदि बिस्वजितनि माबायाव जाथि दंबा बिनि थ्रयैबाबो माने बिसोरखौ जेरैखि जाया बे बिबारखौ माने फेजेनगोन आरो सावरायना बिदि जाबाय ओमफ्राय दा बिनि इलेक्सननि आगोलनो माबा जानो हागौ VCDCआ जागोन जामारगोन VCDCआ माने लास्ट टाइमाव खाथि खाथियाव जाहैगोन आरोखि दा VCDC इलेक्सनाबो जागोन ना बेबो जागोनब्रा बिलेमावगनो जाखायो ना जाफेरामोन ना BTCआव बिदि गैयामोन जानांसिगोन एबार जानांसिगोन जागोन नंगौ माने इलेक्सनानो जागोन इलेक्सन जागोन बेखौबो बुंबाय माबाया बेखौ बुङाखै आं मिथिदो आरोखि बेखौ सेक्रेट मिथिदोलै मिथिबाय नों माथारगौ बुस्थु एकदम नंमारथारगौ ओमफ्राय दा जेसेबां निउसफोराव होदोबाबो बिसोर सानैया होआखैना ना होद' होआखै बे लालु पान्जा ओरै साइड साइड थानायफोरासो ओरैनो आब्रां जाब्रां बखिलाबायदों बिसोर थिनाखैथ' बिदि बुंनो बिसोरखौ बिसोर गावबा गाव गोसोनि खोथाखौ बुंदो आरो बुंथो जोंहा दा थिग थानांगौ मानसिफोरा महरगिरिफोराबो थिग थानांगौ गासिबो रायजो राजा सांग्रां जाबाथ' गासिबो जाखागोन सांग्रां खालामनांगौ आरोखि मानसिफोरखौ खोनाबाय आं थांना लोगो हमहैगोन नोंखौ मोजाङै सावरायगोन दे जागोन दे भिडिअ खालामदो जों रायज्लायनायखौ जों रायज्लायनायखौ भिडिअ खालामदो
दा नांनाय जानो हागौथ' भिडिअ ना कल रेकर्ड कल रेकर्डबो भिडिअबो खालामदो अ दे होमबा दे दोनथ' दा रायलायथ'ला हा दे रायजोफोरा मिथिगोन मिथिथो अरजाया अ अ अ दे माने जोंनि मथे नोंनि मथेबो आंनि मथेबो गोरोबनांगौथ' नङा होमबा गोरोबनांगौ बेनो आरो बिसोर जुदि भुल बुंदोंबा बे मानसिया आंनो थेवबो माने बिसोर सानैयाथ' बुङाखैना दासिम गोरोबा होननानै नङा होमबा बुङाखै बुङाखै बस सानैयाथ' होनाखै नङाबा दाहालागि खावब्ला होनसिगौमोन ना सोरबा हाय मिथिगोन आं गैया इयाव ओरै होननानै बिदिथ' रावबो होनाखै ना होनद' होनाखै थ' दे जों एसे नेनांगोन आरोखि ना अक्ट'बरनि लास्टआव जाहैनो हागौ सावरायनाया इलेक्सना नोंहा सावरायनाया खेबसे एसे सानैसो ओमफ्राय माबानिया प्रेसिडेन्टनि इलेक्सना बेफोरबो जालांजोबसिगोन आरो लारि लारि दे अके बाय दे दायो गतिके एसे सेक्रिफाइस खालामलायनानै दा रायलायनाया जागासिनो दं र' मा जायो लास्टआव जेबो गिनो गोनां गैयालै खौसे जाबानो बियो थाव गोदै गोदै होननानैसो गावसो सिं जानानै माबाय थानांगोन खारन एमएलए नि खोथा दंना रावखौबो रावबो इउपिपिएल निबो सोनो हाया बे बिपिएफ निबो रावबो सासेबो जेलाव सोनो हाया सोबानो गावा फिल्टार दं ना मा सिगिनायल' बिनि धुमकिजोंनो जाना दंना बियो खिन्थु जोंनि बर'नि गेजेराव जोंनि बिनि भिडिअखौ एसेखिनियावनो फोजोबबाय स' नोंथांमोना मा सानदों थारैनो मा बिजिरदों आरो बियो मा लाइनजों खारगोन नंगौना नङा बेफोरनि सायाव लिरनानै हरदेरबावबानो जाबाय आसा खालामबाय आं कमेन्ट्सखौ नोंथांमोननिखौ स' थेंक इउ भेरि माच फर वाचिं